하지만 आंनाव जुलि जाया नोंनि अनगा जायखौ आं उन्दैनिफ्रायनो गोथार गोसोजों मोजां मोनबोदों बेखौ आं माब्लाबाबो नंखाय गोसो बालें बालें थाबायलांनाय आदै मद' बिखा फांदां खाहानाय रुंबां नोंखौ नुना जाबाय आं बिरहां आगै आंलाय सासे बर' सेंग्रा नोंबो सासे बर' सिख्ला खेबसेल' बुंदो ना आंखौलाय अनगोन ना अना मानो अना जानो रानि बादि लाखिगोन आं नोंखौ नंगौ नामा नंगौथ' आरो सनजिबनाबो इन्जिनियारिं कर्सआ जोब्बा बे मासाव